अमा हांनाय, अमा हांनाय। पिकनिकनि अमा हांनाय लागायबाय नार्जारिया बिराद गोथावनो। आयुलै बिराद गोथावजोब आयु। मामिया रोङा होथस। उफ देरेदें ओइ मा बुस्थु बाबु मा बुस्थु गोदान सोरबाया सोरबाया मामिया हारसासो ना हारसासो ओइ मामि हारसा हारसासो नों मेगि जायो मेगि जाया ए मेगिबो जाबावासो गथ'आ दिनै मेगि जाया बाबु नाहरलाय ओरै हाय होनदो गुड मर्निं होनदो बाबु गुड मर्निं होनदो गुड मर्निं मोजां होनदो गुड मर्निं होनदो लोगोफोर आंनि आगैमोन जोंना दिबा। ओमफ्राय दासो सिखारदोंमोन आंहा हनै दिबा दिप सेंग्रा फैदों। आदा हाय आदा, आदा हाय आदा। दिबा मेगि जानो नेगासिनो दङ, मोनथ'वाखै मेगियानो। दहाय जाया होननाया दायो जानो लुगैदों दिप। नायहरगासिनो माला लाबोयो मेगिया। जानोसै लुगैथारबायना बाबुना। बेदरखौ जाया बियो, दोनहरबाय बेदरखौ। पेले पानि पिना चाहिए, सिगां दै लोंग्रोनांगौ होननानै बुंदोंमोन आङो दिपखौ। ओमफ्राय दिपआ औ होननानै बुंबाय, लोंगोननो। दै एसे लोङाबाथाय जाहोगोरजायाना बुस्थुफोरा, बेनिखायनो फुङाव एसे माबाफोर जानायनि सिगां गथ'फोरनो दै दुंबुर बुर लोंहोनांगौ। जोंहाबो बाबुआ लोंबाय, दिपआ एबार जाग्राखौ जानोसै मेगि। दायो जोंहा दिपजों आंजों जानोसै मेगिखौ। दिपाबो जाबाय नै। बेबायदि एसे द्राय एवबा बारा जाया बियो, माबा एवबा दैजों एवबा बांसिन गोथाव जायो। सोर एवा? सोर एवा? बाबु दैया लों दे, दै लोंबासो खियो, नङाबा खिया, मिथिबाय? दै लोंनांगौ दे। गोथाव ना? मामिया रोङा? ए मामिया रोङा? थोदस, बानोबो हायाना बियो, बानो हाया गथ'खौनो जेबो बानो हायाबो मायाबो बिमायानो। आबैयासो बानो हायोना बाबु? माबे जादो? चिकेन दे दोनदो होमबालाय। याम्मि ना बाबु? आबैनो एसे हरसै नोंनि बाहागखौ होआ? ए दे जादो दे। देरेदें होनलायदो बाबु खनसे। मा खैसिब सिब खोथासै बेलाय नोंनालाय आदा। दिप बाय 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 होनदो, बाय बाय होना आंखौ लांफानोसै, लांफानोसै नोंसिनाव लांफायो थ' होमबा थांफिनसै नामा? थांफिनसै गाबोन फैफिनदो दे नोङो, आं थांसै दे, दे बाय बाय दे। दिप मोना थांबाय न'आव, ओमफ्राय नै आंहाबो थांसै। साथा आथिङा आयौ गिलिरथार। आखाइ थोंसेजों हानांगौआ। अबे दिना दा कुकारखौ? ये देखो, बेहायनो दोनसैलै अमाखौ। दोनदो। जाबाय दोननाया। आरो मा दंबावो? ए दंबावोसो। आयौ अमा दाउ ओमफ्राय सालाद। गैला ओमफ्राय नैबे। ए सारायखौ आदा नों सारायखौ एसे ओरै माबा हैनो। र' आं। बानायसै। गुदुं बुस्थु गैखालालै, ओरै बोलांदो, ओरै बोलांदो। बोनो हांगारनांगोन हायाव सोलायना। गोसोमखासोलै। हेलमेट लाफा, बेखौ ओरै हरदो, गाहायाव दोनदो। आयु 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 आयु, गुदुंथार। इज्जत हो गया है हमारा। बोरै साबिया? ओमफ्राय बाय मानसि गाखोजागोन ना जाया? गाखोजायो। गाखोजायो। हर। गाखोनानै नोंसोर बेखौ, नङाबा गोग्लैगोन। औ न। अमाया, अमा सावनाया बायसो दङ, अमा हांनाया। जोंहा जाग्राफोरखौ गासिबो टट'आव थिखोनानै फैगोरबाय जायगा नायनो। दायो जायगाखौ मोजां बासिहैनांगोन ना, बेनिखायनो। सौफैबाय जोंहा दायो पिकनिक जाग्रा जायगायाव। आय' नै माल मथ्र माल पथ्रफ्रा उफ जायगा जिरायग्रा दंलायलायो। टट' टट' टट'जों फैदोंमोन। नैबाव जिरायनि, जा मोजां बिफाङा। उफ। आइस, जिरायनि बाहाय दसे, जा मोजां। जा गोबाव गोबावजोंसो फैनाय जायो, गोबावजों खनसे, गोबावजों खनसे, थाब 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 माने फैनाय जाया आरो। औ सोर? जोंहा ओमफ्राय गोजांलायबावबायसो नै। आंहा माने सुवेटार लाबोआखै आङो, ओंखायनो एसे गोजांनाय मोनबाय। लोगोफ्रा माखासे फैथ'जोबाखै, ओंखायनो जाथ'वाखै नै। Ready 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 ready. जा फुजा होनोसै नै आदाजों आंजों। जोंहा आदा गैयाबानो जेबो जाथारा। दंखायोमोन माथो आदा, नै फैसा होनाङा आदा, होला ना दे। फुजा होबाय। जोंहा गासिबो संखाजोबनानै टट'आव थिखोनानै लाबोजोबखाबाय। ओंखाम बेदर गासिखौबो संनानै लाबोजोबखादों। ओमफ्राय दायो गासिबो बोख्लायखांजोब्बायबो। ओमफ्रायो माखासे लोगोफ्रा सौफैयाखै, दाबो बांसिनानो सौफैयाखै, बेनिखायनो बिसोरखौ दा नेगासिनो दङ। ओमफ्राय ओरैनो नेथावथाव दसे जोंहाबो भिडिअ बानायलाबायसै, फट' खेबजालाबायसै होननानै जोंहा नै बेहाय फट' खेबजाबाय। बियो लोगोफोर जोंनि गौरां पार्क आरोना। ओरै गौरां माने बेरायग्रा, गेलेग्रा उन्दैफोर बायदिसिना जायगाया बैहाय राइट साइडआव थाबाय। ओमफ्राय पिकनिक जाग्रा स्पटआ नै बिथिं लेफ्ट साइडआव, एकदमबारे खाथि खाथि। ओमफ्राय जायगाया बिराद मोजां नुयो, बिराद समायना नुयो आरो बिफांजोंनो जायगाखौ। सोरबा मिन्थिफेरै मानसिफोरा जायगानिबाबो बहानि होननानै सोंलायलायो मालाबा मालाबा। बिराद मोजां नुयो फट' सट' लायोबा। ओमफ्रायो आं बेहाय पस्ट थानानै खिन्थालायदों, खनसेहाय आं बेबायदिनो मोनसे फट' लाखांबाय, ओमफ्राय मानसिफोरा सिनायाखै रावबो, सोंहरलायदों बहानि आब' होननानै। ओमफ्रायो नैबेवहायबो मोजां पस्ट थानो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बेयो जायगाया फुजा होनाय ना मामोनथाय, ओमफ्रायो गिनानै फैफिनबाय जोङो। लानो नागिरनायानो दद' माद' दद' माद' जानानै जानो हागौ फुजायानो होनाय जागौमोनदां। ओमफ्रायो नैबेयावहाय जोंहा आरोबाव अमा हांबाय। अमाखौ रुनानै मानानै गासिबो लाबोजोबखादों जोङो। गासिबो रुनानै मोजां माबानानै एसे एसे साव हांनानैबो लाबोखादों माबानिफ्रायनो, रुमनिफ्रायनो, न'निफ्रायनो। ओमफ्राय बेवहाय दा गुदुं गुदुं एसेल' हांफिननानै जानोसै होननानै बेहायबो बन लाबोखानानै हांगासिनो दा। आंबो हांदों, ओमफ्रायो लोगोफोरबो हांदों, आदाबो हांदों, बयबो हांदों। जाबायानो अमा हांनाया। जोंना पिकनिकआ एकदमबारे हिट जासिगोन। नै अमा सिफ्लेनायनि खामानिखौ आंहा मोनबाय दायो। आंखौ गोथाव सिफ्लेयो होननानै लागायहोबाय बयबो। आरो आंहा एसे लेटबो सौहैखादोंमोन, एकदमबारे मोनजोबबासो सौहैदों आङो। जि लाजिदों, बोरैबा मोनोना बेबायदिबा, खालि जानोल' थांनाय बेबायदि जायो। ओंखायनो जा बोरैबा मोनदोंमोन आङो। ओमफ्राय नै दा बे खामानिखौ मोननानै गोसोआ मोजां मोनबाय आङो, अमा हांनायखौ सिफ्लेनो मोननानै। मानो होनबा बोरैबा मोनोना मालायनि मावनाय जाहैनाय मोनलायलाङो। खामानिया बिराद जादोंमोन जोंहा, दिप फैदोंमोन ना बिब'जों बाबुजों, बेनिखायनो एसे खामानि जानानै बिराद बिमायाबो हास्लाबा हास्लाबा जानानै न'नि खामानिफोरखौसो फोजोबस्रांनानै थांनो मोननाय जादों। ओमफ्राय नै बेवहाय पिकनिकआव एसे खामानिखौ खम मावहैनो मोनबाय आंहा, माखासेया बुरजा मावनांबाय खामानिखौबो। ओमफ्राय दायो अमाखौ आङो फिसा फिसा हाफ्लेबाय मोजांनो। अमायाबो बिराद मोजांमोन, बिगुर गोबानो, हांनानै जानायनि अमाया बेबायदिसो जानांगौ, बिराद बेस्ट। ओमफ्राय नै हागासिनो हागासिनो जा बुरजा जाबाय, बिराद गोथाव जाखादों अमायाबो। गासिबो हानानै दायो लाग्रोजोब्बाय आङो अमाखौ फिसा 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 फिसानो। मानसिफ्रा बुरजाना, राननायाव एरनायनि थाखाय एसे फिसा फिसा हानाय जादों आरो, गिदिर गिदिरबाथ' एसे प्रब्लेम जायोना, बेखायनो मानसि बुरजायाव। दायो हाखांबायानो नै जोब्बाय। दायो बानलु सिफ्लेनोसै आं। सामब्रामा हाखानाय दङमोन सालादनि, बेखौनो एसे दोनखादों दहाय अमानि थाखाय, दुन्दियाजों सामब्राम पियासजोंखौ। ओमफ्राय दायो थिगसे सिफ्लेबाय नार्जारिया। बानलु सिफ्लेनायावथ' एक्सपार्टखा जाहैबाय नालाय आङो, सिफ्लेबाय बानलुखौ। सिफ्लेनानै आखाइयाबो आलौबावाखैलै बानलु सिफ्लेनाया, बानलुआ गोसाबाबो जा गोथाव जाखादों, लुगैलाजोब्बाय आङो। दायो मोजां लगायसै। थोरसिया एसे फिसा जादों जोंना, बैहायबो लागायजाया, खिन्थु बाहायनो आरामसे खुनुरुखुमैबाबो मोजां लागायजादों आरो। जुदि बिनिफ्राय एसेबाव बारा मोनबा लागायजानाय नंलामोन। बरिया गोथाव अमा हांनाय। ओइ गोलैबाय, गारहरबाय दे आं बे गोग्लैनायखौ। जा मोजां लागायदोंना लोगोफोर। पिकनिक जानो फैदों लोगोफोरजों दिनै जोंहा। ओमफ्रायो ओंख्रिया जोंना ना एवनाय, लाब्रा, अमाजों आलुजों दाउ एवनाय, मेथाइ, ओमफ्रायो माबा दङ, स्प्राइटफोर दङ, गासिबो दंजोबो। आं नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै, टाइमाबो बारा एफा जोंहा गोलाव गैलामोन। जोङो खामानि जोबनानैसो थांदों नालायथो, 2:30फोरनिफ्रायसो जानाय जाखादों। आरो बेलासिबाय, बेलासिनानैबो न'आव थाब फैनो होननानै बेनिखायनो थाब थाब जानानै थाब थाब फोजोबनो सानदों आरो, बेखायनो गासिबो बुस्थुफोरखौ आइटेम्सफोरखौ देखायजोबनाय जायासै, सरि। ओमफ्राय नै बानलु आखाइ मोनामैनि, आखाइ आलौयैनि बानलु मोनामसुबाय। ओमफ्रायो एफाबो हेभि गोसाथार नङामोन, बेखायनो आखाइखौ सोलाबाय आं। बिराद गोथाव जादों, बिराद गोथाव गोथाव।